हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। 2024 इं मायथाइनि एचएस आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। 7 मे खालारखालि एएचएसइसि थामहिनबा आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलजों खुंजानाय एचएस आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। मैयानि फोसावजानाय एचएस आनजादनि फिथाइयाव सासे इ-रिक्सा सालायनानै फरायग्रा फरायसाया उथ्रिसार जानो हादों। उदालगुरि जिल्लानि टंला इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारिनि फरायसा लसमा बर'आ फरायनायजों लोगोसे गावनि नखरखौबो सुंथानो थाखाय इ-रिक्सा सालायो आरो फरायसालियावबो इ-रिक्साजोंनो थांलाय फैलाय खालामो। फरायसा लसमा बर'आ खस्थ'नि गेजेरजोंनो फरायनानै देग्लायनि एचएस आनजादाव 67 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हायो। गुबुन फारसे मैया फोसावजानाय एचएस आनजादनि फिथाइयाव सासे राव रायज्लायनो रोङै आरो खोमाजोंबो खोनायै फरायसुलिया उथ्रिसार जानो हादों। बिजनी मंगलियान चौधुरीपारानि फरायसुलि सुबुंस्रि नार्जारिया गावनि गोब्राब नाजानायजोंनो 43.4 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। फरायसा बिथांमोननि बेफोरबादि गावबा गावनि गोब्राब नाजानायजों उथ्रिसारनो हानाया समाजाव मोनफा मोनफा थुलुंगा जानानै थाबाय। आसामाव रैखाथि बिफाना हाथियारजों लोगोसे 2 नागा सुबुंफोरखौ हमनो हादों। आसामनि चराइदेव जिल्लायाव रैखाथि हानजा आरो पुलिस बिफाननि जथाय सिग्रोमनायाव नागालेन्डनि 2 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरखौ साखाथि रायजो नागालेन्डनि असिन कैनिया आरो लुंजै होननानै सिनायथिनाय जादों। सुलुंनिफ्राय खौरां मोननानै आसाम नागालेन्ड सीमा खाथिनि जिल्ला चराइदेवनि सनारि ओनसोलाव आसाम राइफल आरो पुलिस बिफाना सिग्रोमनानै बै 2 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 2 सुबुंनिफ्राय गंसे 0.22 mm पिस्तलजों लोगोसे गरबा गोथां गुलि आरो 2 मबाइलफोरखौबो बोखांनो हायो। गोबांथार मिथिबावनो थाखाय बिसोर 2 सुबुंफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनाय जादों। 2023 मायथाइनि एपीएससीनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ प्रिलिम्स आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। 9 मे खालाराव फोसावजानाय आनजादनि फिथाइयाव गासै 235 मासिफोरनि थाखाय सा 2898 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों। मख'नो गोनांदि 2024 इं मायथाइनि 18 मार्च खालि आसामनि 32 जिल्लानि गं 116 आनजाद मिरुफोराव एपीएससी थामहिनबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि प्रिलिम्स आनजादा खुंजादोंमोन। बै आनजादाव आसाम नाङैनो 235 मासिफोरनि थाखाय गासै 67,251 जन बिजाथिफोरा जिरायदोंमोन। बेनिनो 9 मे खालाराव फोसावनाय आनजादनि फिथाइयाव 2898 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हायो। बेजोंनो लोगोसे बे खेबाव आइजोफोरनि थिखानाय मासिनि थाखाय सा 719, देहायारि जेंना गोनांफोरनि थिखानाय मासिनि थाखाय सा 106 आरो आजिरा मोननाय मावख'गिरिफोरनि मासिनि थाखाय सा 102 बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों। थिग बेबादियैनो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोरफ्रोमबो खुंजानाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 निफ्राय सा 29 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों। बिटिआर सरकारा बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 नि जोहै बोसोरफ्रोमबो सा 50 जन फरायसाफोरखौ बेसेन नाङाजासे फोरोंथाय होनाय जायो। एचएसएलसि आनजादाव सेथि थाखो लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ एबसुआ बरायदों। थांनाय 20 एप्रिल खालाराव फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ सनितपुर जिल्ला एबसुआ बरायनायजों लोगोसे मान बावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव गोग्लैनाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ टप 10 सायख'नानै मान बावनाय जायो। सनितपुर जिल्ला एबसुआ बे मान बावनाय हाबाफारिखौ बाटासिपुर मिलन गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै बृहस्पतिबार खालि खुंफुंनाय जायो। बे मान बावनाय हाबाफारिखौ मिरु एबसुनि नेहाथारि बिरदाव बर'आ बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय आलासि महरै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै एबसुआ गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो सोलोंथाइखौ लानानै खामानि मावनाय, गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मिशन फोसावनानै सोलोंथाइखौ लानानै खामानि मावनायनि सायाव बिबुंथि लाखियो आरो बिमानि रावानो गुन गोनां सोलोंथाइ लानानै जाफुंसार जानो हानायनि साबसिन लामा होननानैबो बुंथियो। बे हाबाफारियावनो एबसुनि बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जेलेन बसुमतारी बिथांमोनाबो आलासि महरै बाहागो लायो। गुवाहाटीआव हिर'इनजों लोगोसे 2 सुबुंफोरखौ हमनो हादों। 9 मे थामहिनबा मैया कामरुप जिल्लानि बक'आव हमनो हादों। सुलुंनिफ्राय खौरां मोननानै एडिसनेल एसपि कल्याण पाठकनि दैदेननाय स्पेसियेल टास्क फर्स सुंदयै एसटिएफ आरो नारकटिक बिफाना जहै गंसे गारिखौ होसोनानै कामरुप जिल्लानि बक' ओनसोलाव बारथेनानै 2 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय 2 सुबुंनिफ्राय 30 पेकेट हिर'इनखौ हमनो हायो। 30 पेकेटआव गासै 420 ग्राम हिर'इन दंमोन, जायनि बेसेना 2.5
कौटिनिख्रुइबो बारा होननानै मिथिनानै मोननाय जादों। हमजानाय सानै सुबुंखौ काबेल उद्दिन आरो साबुर आली होननानै सिनायनाय जादों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।